फाइनालि लोगोफोर, आङो दाख्लै बावैसो फैखांखाबायमोन बे फार्मावहाय, बिथांमोननि ब्रयलार फार्मावहाय। स' आं दिनैहाय आरो फिन खनसेबाव नुजाथि फैलायबाय बिथांमोननि माबाखौहाय लानो, ब्रयलार फार्मनि भिडिअखौहाय देखायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय। दिनैहाय ब्रयलार माने फिसाया लाबोबाय, सोनाय जाबाय, दा जि 7 सो जाबायनो। थ' आरो मोनसे खोथा लोगोफोर, थ' नोंथांमोनाबो मालाबाफोर नायनो होननानै फैयोब्ला नैबेयावहाय माने आथिंखौ सोमथारनांगोन आरोना। बेयावहाय एसे मेडिसिन लागायनाय जादों। थ' नोंथांमोना जाय फैयो, मिथिया हसिया बारलानि थांनो नाङा। थ' बेयावहाय मेडिसिन लागायनाय दङनो, जेरै आथिंखौ सोमनांगोन, ओमफ्रायसो बेयाव हाबनो मोनगोन। बिथांमोननि अनार, नैबे ब्रयलार फार्मनि अनारनाव मिथिना लानो। जा बिथाङा जादों, दाख्लै सासेखौ देखायखांबाय, आरो बिथांनि सासे लोगोखौ दिनै लाहुल, राहुल। दैमारि। राहुल दैमारि बिथां। बिथांमोनानो माने सानैजों, दाख्लै आं सासेखौ देखायखांबाय, बिथांमोनानो सानैजों माने बेफोरबायदि साननाय सानखांनाय फैनानै माने बे खामानिखौ मावनाय जादों आरोना। थ' बिथांनाव मिथिना लानि। खुलुमबाय बिथां पि दैमारिनि भिउवार्सफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो। माने बेखौ माने मा गोसो जानानै नोंथांमोना बेफोरबायदि, माने जोंनि एरियायावथ' बिदि गैया, गैफेरानो, बे माइनावस्रि खाथि खाला माइनावस्रि एरियायावहाय बेफोरबायदि गैया। माने नोंसोर मा बे आइडियाजों ना सोरबा आइडिया होदों ना नोंथांमोना कर्स लादों नामा? गिबियावनो जों कर्सखौलाय लायाखै आरोना। थ' जोंनि मेन मावनायनि थांखियानो जाहैबाय, जोंथ' दा साख्रि बाख्रिबो गैया नालाय। थ' मा खालामना थानो जोङो ओरैनो बेखार थास्लायस्लाय, ओरैनो हा जोंनियावथ' गोबां थायो। बे हिसाबै जों हा मोनसे मोजां नागिरबाय, लामा खाथिनि हा नागिरबाय, जाहाथे कम्पानिफोरनिफ्रायसो लायो नालाय जों मालखौ। आচ্ছা आচ্ছা। बिसोर गारि फैनो हानाय बिदि लामानि सुबिदानि जों मोनसे जायगा नागिरबाय आरो ओमफ्राय जों बिदिनो गोसो जानानै मावबाय आरोना। आচ্ছা आচ্ছা, दे, थिगानो दं। आसा खालामो बिथांमोननि जा थांखि लादों बे मोजां मोजां जाफुंथों होननानै आं इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय। जों आरो एसे नायना लानि, माने बे सानबेसे जाखो होनदों? बियो 7। 7 जाबाय। आচ্ছা, बै फार्स्ट टाइम लाबोनाय समाव एसे फिसामोन नामा? बेसे फिसामोन? बियो फिसा माने फिसायानो थायो, आदार सादार होआ नालाय। फार्स्ट जेनेबा दाउदैनिफ्राय माबानाय लोगो लोगो लाबोनाय जायो आरो। दाथ' होमबा एसे देरबायानो ना? 7 जाबाय दिनैजों, माने सानबायाव हाबबाय आरो दिनैजों। दै होनायखौ एसे देखायना मोजां नामा? माने बिसिना ओरैबायदि सिस्टेम बानायदों रायजोफोर, माने रोगानानै होफैनो गोनांथि गैया। माने माखौबा खेवबानो दै गयो नामा अट'मेटिक वाल? अट'मेटिक। माने बिदि आरो दैया, दै गनाया बिदि जेनेबा बेहाय अट'मेटिक फैबाय थागोन नालाय। दा जों इउस खालायथ'वाखै, बेखौ बन्द खालामनानै दोनथ'दों। जों बेहाय बुंगोन आरो ना, दाउ आथिं लोंबाय थागोन, बे जोबनाय लोगो लोगो हारसिं गबाय थागोन आरो बियो थिंखियाव दैया थागोन आरो। ओरै नायजागोन। आरो ओइथिंबो बानायबाय थादोंना? औ, बानायदों। 7याव बिसिनि देरबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि मावनो गोसोब्ला या जोंहा बिथांमोना, राहुल बिथांमोना माने आइडियाफोरखौ फोरमायना होनो हागोन नामा? हायो। सोरबाफोर थारैनो हायो, निस्सय हायो। दानि जुगावथ' साख्रि बाख्रिखौथ' नोङो जानला मोनला मोना। साख्रि नांगौ होनबानो, साख्रि नागिरबानो मोना। साख्रिनि अनगाबो माने थांनानै थानायनि बेलायावहाय माबा मोनसे नङा मोनसे मावनानै जानो हायो आरो आइडियाफोर नांगौ, आइडिया थाबानो। दै लोंदोना? बेखौ मानो देखायखो? हा? मानो देखायखो? बेखौ बियो माने माबासो नालाय, मेनुयेलसो नालाय। दा माने एसे गिदिराव लोंनो हाया, नैहाय लोंनो हाया नैबे। फिसायाव लोंनो दा हाया? फिसायाव होनांगौ आरो फिसा फिसा नालाय बेफोरो। ओइ मासेना कालारा मा बेलेग गांनि? बे कालार कालार। दाउआनो बेलेग नामा? दाउ बेलेग नङा, बेयो सोलायलांगोन उनाव। एसे सोलायहांनाय नुबायना।